Hello everyone, good evening. गासैनिसिमबो गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय गोदान भिडिअजों लोगोसेनो नोंथांमोना दायो माबोरै दङ एसे कमेन्टआव खिन्था हरलायदो होमबासो मिथिगोन नालाय आङो दा सानैसो आंथ' बारा मोजां नङा मानो होनना बुङोबा आङो न'आव थाथेरनो मोनाखै नालाय बारा मोजां नङा होननांसिगोन आंनि खबरखौ माने बेराम नायनो फैनाय जाबाय बेयाव आं नै मैयानि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो शेयार खालामनानै बुंना होखादोंमोन नोंथांमोननो खिथाखादोंमोन नोंथांमोना जाय आंनि भिडिअसखौ नायदों बिथांमोना मिथिखायो बिसोरनो दायो बुङाबाबो जागोन आरोना जेनेबा मिथिखायो अलरेडि मिथिखायो नालाय दायो आङो नोंथांमोननो नैबे जुनाय जिथुनाखि मुरकंसेलेक स्टेशन बेनिफ्राय आङो दायो थांनायनि नुथायफोरखौ नोंथांमोननो एफा एनैबाबो मोनफा मोननैबाबो क्लिप्स लानानै फैगोन माने बिनि भिडिअसफोरखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांगोन आं नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक थुना होबानो जाबाय आरो बारा गोबाव बुङालासिनो आङो भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनो होनना सानबाय नोंथांमोना अननानै नायलांबाय थादोल' भिडिअखौ जोबजासे नायदो आधा खेस्रा नायोब्लाथ' एसेबाबो मोजां नङा आरो जाय बिथांमोना नायनो बायो भिडिअसखौ नायाबाबो जागोन आरोना जाय मोजां मोनगिरिमोन बिथांमोनाथ' नायखायो आं बेखौ मिथिखायो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै लोगोफोर जुनाय साइडआव माबायदि न' लुयो नायनाला न'खौथ' थिगानो लुयो जोंनि बायदिनो खिन्थु बेराफोरखौ गोदोनि स्टाइलाव बानायो आरोना नायदो नै उनथिंगालिबो दिन्थिबाय आङो गोदोनि स्टाइलाव हेबो आरोना बेराखौ बेबायदि हेबो नायदो नुनो हादों नोंथांमोना माबायदि हेबदों बेफोरबायदिखौबो हेबो आरोना नुनायावलाय मोजां नुयो आरोना बिदि हेबोब्ला जोंथिं गैया नैबे जाबाय जुनायनि बास स्टेन्डआ नैबेखिनियानो आरोना जुनाय रेलवे बारबोनानै बास स्टेन्ड मोनसे मोनो बेनो आरोना बास स्टेन्डआ जुम खालामना देखायनोबो सिनायस्लाबा नै मोनाहांबायना बेलासि जाबाय नै बेयो सार्केसनि माबा माबि बानायो इयाव बेखौ नायदो सार्केसनि माबा बानायलै बेयाव गिदिंग्रा सोरखि बायदि गिदिंग्राया बेनि खामानि बानायगासिनो दङ बेखौ दिन्थिबाय आं एसे रड सेर दायो थाबायबाय आङो नैबेखिनिजों लेफ्ट साइडजों थाबायगासिनो दङ स्टेसनालागै थांनो आरोना दायो थाबायना थांगासिनो बे ससेखिनिखौलाय मा बेटारि गारि गाखोबावनो आरोना बेटारि गारिथ' गाखोनो हाला बेनिखायनो गाखोबालाय गाखोजागौमोन थेवब्लाबो एसे सम दंबावो नालाय दा मोनानि 8:20 मोनगोन नालाय बेनिखायनो 8:20 मोनगोनखायनो माने दसे थाबायबाय आरोना जागानिफ्राय आं जिथुनाखि दारि बस्ति जायगायाव थादोंमोन बे जायगानिफ्राय माने नैबे जुनाय मार्केटसिमल' लाबोना दोनफैबाय आरोना टेम्पुजों ओमफ्राय बे ससेखौ थाबायनांबाय आरो उफाय गैया थाबायनोसै माथो खालामबावनो नैबेजों थांबाय थानोसै आङो नोंथांमोननो एसे नैबे स्टेसन खाथिनि एरियानि जायगाखौ एसे दिन्थिनोसै नै नायदो बर्डखौ नाय मा लिरदों बिसोर फरायना लादो थाबायनो एकदम स्टेसननि मोखां सफैबाय आरोना ट्रेना नैबेनो खर'आ नायदो बे ट्रेनावनो थांगोन दायो लाखिना दंखायो आरोना अलरेडि माने सम जायाखै नालाय खर'खौ बोखानानै दोनदों आरोना दायो लगायगोन खोमा मिथिया एकदम थाबायनो जायगासिम सफैमारबाय आरो आं दायो नोंथांमोननो नै ट्रेन खर'खौ दिन्थिबाय आङो ट्रेन खर'आ नै ट्रेननि खर'आ इबाय आरोना बिथिंजाय लाखिना दङ दायो जइन खालामगोन खोमा ओरैजाय नायदो सिनारिफोरखौ फैयै थारैनो सफैमारबाय आरोना जायगाखौलाय आरो एकदम थाबायना फैफेराखैमोन नालाय जायगाखौ सिनायनाय नङा बायदिसो मोन्दोंमोन आङो जायगाखौलाय फैमारबाय आरोना एकदम थाबायनानै बोरैबा मोनफैबाय आरोना जायगाखौ मोनफैयाबा जालायानो जागोन सानदोंमोन आं बे जायगाथिं ओरैनोबा बारा फैफेरा ट्रेना इथिं नायदो खर'आ इनोमोन दहाय आं दिन्थिनाया बेक केमेराजों दिन्थिनाया आरोना दायो नायदो बिथिंजाय आं सिगांथिंबो देखायनोसै दायो बिथिंजाय नायदो मुरकंसेलेक आरोना बेयावनो दंफैयो दायो 8:20 गाखोगोन आरोना ट्रेनखौ दाथ' गैथ'वा बे बर'आवनो दं आङो दायो सफैबाय दायो प्लेटफर्म फारसे थांनोसै आरोना ट्रेनाथ' नैबेनो बम गोलावखा मुरकंसेलेक लाचित एक्सप्रेसनो नायदो नै लाचित एक्सप्रेस गुवाहाटी मुरकंसेलेक थांगोन आरो बेयो एबार थाबायै माने स्टेसन फारसे आगबारिदिनि नङाबा इयाव जायगा थाइसेयाव थाबाय थाबाबोथ' जायगाखौ जानाय नङाना स्टेसन फारसे आगबारिदिनि आरोना ओरैजाय थांथारनांगौ स्टेसनाथ' मोनखाबाय माने प्लेटफर्मा आरोना टिकेट काउन्टारफोरा बेफोराव आगबारिनि आरो आंना थांबाय थानाय थुदुबा नायलांबाय थादो आं दिन्थिलांबाय थागोन आरोना नायलांबाय था दायो स्टेसन माने प्लेटफर्म फारसे टिकेट काउन्टार फारसे गिदिंलांगासिनो दं आङो नोंथांमोननो बेखौ दिन्थिहैनो होननानै आङो प्लेटफर्मावथ' दंखायो अलरेडि माने टिकेट काउन्टार सिङाव एसे दिन्थिहैनो होननानै बेसे गुवार बेखौ बाउन्डारिखौ देखायहैनो होननानै आं थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुनो मोनगोन आरोना दायो थांगासिनो दं आङो सौहैसिगोनानो बारा गोजान गैला नै सफैबायानो होनजायो आरोना नै सफैबायानो नै अलरेडि सफैबाय नै गेजेरखिनियाव बारा गिदिर नंखाया नालाय नै बिथिंगालै फुरा गारि थाजोबोमोन आरो माने टेम्पु गोजा थायोमोन आरो ओमफ्राय बेटारि गारिफोर थायोमोन नै टाउनाथ' बेनिखा फिसासो बारा नङा
नै दायो गोजौनिफ्रायबो आं एसे दिन्थिहरबाय अभार ब्रिजनिफ्राय गोजौनिफ्राय दिन्थिहरदों आरोना टाउना बे गारि फैबाय थानाय बेफोरनो आरोना टाउना बिथिंनो आरोना फिसा साखासो दहायबो दिन्थिखादोंमोन जानांगौ आं सिंनिफ्राय दायो गोजौनिफ्राय देखायबायदों आरोना दायो एकदम माने अभार ब्रिजआवबो गाखोना नायबाय आरोना आं दसे सम नायनो हादों नोंथांमोननि बे अभार ब्रिज दं आरोना दायो सिदा फुरा बेक साइडजों देखायबाय आं बेखौ नाय गोजौनिफ्राय आरोना एकदम गोजौनिफ्राय ब्रिजनिफ्राय आरोना गोजौनिफ्राय दिन्थिबाय आङो सिदा बियो जोबथारनाय ओरैजाय लास्ट बिथिंजाय ट्रेन आलिबो गैखाला आरोना जोबथारनाय जुनाय मुरखंसेलेक लास्ट बेखौथ' बयबो मिथिखायो नालाय ट्रेन जोबथारनाय बे उनथिंगालि दिन्थिबाय आङो ओइ फारसेखै दिन्थिगोन दे आं एबार नै एबार फारसेगालि देखायबाय आरोना फारसेगालि बिथिंजाय सिदा थांबाय राङापारा रङिया गुवाहाटि बायदि बायदि थांबाय आरोना ओरैजाय लेफ्ट साइडनियानो टिकेट काउन्टार आं दहाय दिन्थिबोदोंमोन ना नोंथांमोननो बेनो आरोना नायदो लांदां लांदां बारा गिदिर नङा स्टेसना फिसासो नै सिंगालिबो नायदो मानसिफ्रा थाबायलांगासिनो दं आरोना एबारनिफ्राय फैथ'नाय जाथ'नाय नंला आरोना मानो होनना बुङोबा एबार लास्ट जानो हागौ आं एबार फैथ'नाय नंला आरोना लास्ट खेब फैबाय होनना सानबाय आङो जायगाखौबो बिराद गोजान नालाय एकदम फैनो बिराद बाथावना थारलै जायगाफ्रानो एकदम उफाय गैया बाबाबो गवासै आरोना एबार खनसे फैनांबाय एबारावलाय आं फैनाय नंला आरोना टाटा होननांसिगोन एकदम दायो बेलासि सम नालाय केमेराफोरखौथ' बिराद साफा नुदों आरोना नै क्लिननो एकदम आइफनफोराव फात्ता मोना आरोना आइफन बायदिनो नुफ्रामदों आरोना नङाबाथ' केमेराया एकदम गाजासो आरोना नायदो बिराद मोजां नुदोंना जायगाखौ खिन्थु साफा बरिया नुखादों दे एकदम लाजाखाया आरोना जायगाफ्रा समायना नुखादों आरोना क्लिननो बिथिं नायदो ओरैजायबो नायदो ओरैजायनि ट्रेना बे ट्रेनाव थांगोन आरोना दायो आङो थाबायै एकदम माने ओरैजाय ट्रेनथिंजाय खिथु उनथिं आङो जिथुनाखि जेनेरेल डाब्बा थायो बिथिंजाय आङो फैयै जोबथा फैबाय आरोना नायदो बिथिंजाय ट्रेन गैला बिजों थांगोन आरोना जोंनि ट्रेना बिजों थांगोन ओरैजाय सिदा थांखागोन आरोना दायो जोबथा फैखाबाय बिनि नुथायखौनो एसे दिन्थिफैबावबाय आङो लास्टआव जोबथारनायाव माने फैनाय जाखानाय नंला नालाय आङो बेनिखायनो नुनायबो नङा आरोना ओंखायनो दायो लास्ट दिन्थिखाबाय आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुवाबो जानो हागौ आं फैला होननाखौनो सानखाबाय आरोना नैबे स्टेसनाव बिथिं नायदो एसे राउन्ड देखायनोसै आङो फुल ओरैजाय नायदो ओरैजाय लास्टआव दंफैयो आरोना आङो फुरा राउन्ड दिन्थिनोसै आङो ओरैजाय नायदो बे ट्रेना बेनो आरोना सिदा ओरैजाय स्टेसना थाबाय नैबे दाथ' खिथुसो जाना दङ माने उन आरोना लास्ट इन्जिन दायो दसे उनाव पास जागोन आरोना बियो मोनसे खोथा लोगोफोर माने मा होनना बुङोब्ला नैबे लास्ट जोबथारनाय स्टेसन नालाय बियो मुरखंसेलेकआ आंनिबा बिराद गिदिर जानांगौमोन आरोना बियो बारा गिदिर जादिया फिसासो जाबाय माने आङो सिगाङो फैफेरै समावथ' बिराद गिदिर होनना सानोमोन आरोना बेखौ स्टेसनखौ मानो होनना बुङोबा दाथ' फैनानै नुबाय फिसासो आरोना नै इसिनिल' होनजायो आरोना आं बिराद गिदिर होनना सानदोंमोन नोंथांमोना सोरबाफोर फैफेरै दंबा नोंथांमोना मा सानो गिदिर होनना सानो नामा बारा गिदिर नङा इयो फिसासो स्टेसन ट्रेननि आलियाबो मोनसेल' आरोना नै मोनसेल' माने मोननै आरोना माने मोननै दङ इसिनि मोननै दङ एक नाम्बार ओमफ्राय दुइ नाम्बार आरोना मोननैल' दंखायो आरोना बे मोननैल'जोंनो ओरैजाय गंसे थांबा ओरैजाय गंसे फैयोबा एरायलायनोल' हानाय आरोना बारा गिदिर नङा स्टेसना फिसाखासो दायो एसे दिन्थिबावनो र' आं नोंथांमोननो मा दंबावो बिथिंजाय बेकग्राउन्डफोरखौ स्टेसननि दायो एसे गिदिंनो जागा गिदिंनो ओरैजाय फुल राउन्ड गिदिंबाय नालाय आङो गिदिंनो दायो मोनानो हमबायानो नै नायदो सान रोदाफोरखौ नायदो एसे जारेद जाहांबाय आरोना मोनानो हमहांबायानो आरोना दायो दसे उनावथ' मोनाखासिगोनानो थांनो हानाय टाइमाबो जाना फैसिगोन आरोना दायो दान्दिसे सम जिरायनोसै आङो दान्दिसे नोंथांमोननोबो आं नायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामबाय जायगाखौ फुल राउन्ड दिन्थिबाय दायो दसे जिरायना लानोसै आङो दसे उनाव आङो ट्रेनाव गाखोनायनि नुथायफोरखौबो मोनफा मोननै क्लिप्स हायोबा लाखिलांनानै आङो नोंथांमोननोबो दिन्थिलांगोन आरोना बिदिब्ला आरो नायलांबाय थाबाव नोंसोरो भिडिअआ जोबथ'वाखै आरोना मथथे दंबावो आरोना नेना थाबावदो नै दायो आङो टिकेट लानो फैदों टिकेट लानो फैनायाव नै दायो सासेल' मानसि लाइनाव दं आरोना टिकेटखौनो होथ'वाखै 8:20नि ट्रेनखौ माने 7टायावसो होयो आरोना टिकेटखौ दायो होथ'वाखै आरोना नेगासिनो दं बेयो आंबो फैबाय नै दायो दै बथलबो लाखाबाय नै टिकेटबो लाबाय आरोना दायो जोङो आङो थांनो ओंखारबाय आरोना दायो नायबाय थादो नै दायो आङो सिट मोनबाय आरोना सिट मोनबाय माने मानसिबो गैखाया एसे खालिथार आरोना ट्रेना माने दा बिनिफ्रायसो खारो नालाय बिनिफ्राय खारनायखायनो माने ट्रेना एसे खालि जायो आरोना जिरायनो मोनो बिन्दास जिरायना दं आरोना आङो दा दसे उनाव ट्रेना खारबाथ' आरो बिन्दास उन्दुनानै थांसिगोन आङो दायो नै नोंथांमोना नुनो हादों बिथिंजाय उनथिंजाय नै खालि गोजा मानसियानो गैया आरोना खालियानो गोजा बिलकुल खालि दा दसे उनाव जागोन खिन्थु मानसि जाया नङा जाखायो बे ट्रेनाव गुवाहाटि थाङो नालाय बियो जोबथा गुवाहाटि थाङो बिनिफ्रायनो जुनाय मुरखंसेलेकनिफ्रायनो डाइरेक्ट गुवाहाटि थांखायो आरोना बियो भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोननो माने ट्रेननि भिडिअसखौ लाबोबाय थानाय जायो नालाय बेनिखायनो आङो दिनैनि भिडिअखौ माने एखिनियावनो फोजोबथ'बाय आरोना अब्ला बाय गासैनिसिमबो नै नोंथांमोना नुनो हादों गासैबो खालियानो गोजा आरोना दा दसे उनाव खिन्थु भिर जागोन दे बेयावबो नै खालि गोजा आंनि उनजाबो खालि